बर' ओमफ्राय न' होगोन होननानै आं फैसा हरदोंमोन 3000 इसोर आंनिफ्राय आं खुद लानासो हरदोंमोन इसोरो न'बो होदिया फैसा रिटार्नबो होफिनदिया दा इसोरो बहुत गोबाव जाबाय 4 बोसोर जाबाय मानसिफोरा दाबो एक'आनो गैया इखौनोथ' आं दाख्लैबो होनदोंमोन इसोरखौ माबा मुवा लांदो अमर मुवा लांदो आं न'निफ्राय थांना हैखादोबो देसं फैसाखौ इसोरखौ बुंदोंमोन आङो न' रिटार्न होआबा आंनो न'खौ होआबा आंनो फैसाखौ रिटार्न होफिन ओमफ्राय इसोर होनदो मोनगोन बाजै मोनगोन इमान टेनसन खालामनाङा नों एरखम होनदोंमोन आरो दा इसोर एक' कानखुनबो गैया मानसिफोरा आंखौ दाख्लैबो होनदोंमोन आङो इसोरो सिरि सिरि थाबाय थादों आरो मा मानसिखौ नुबानो मोखां सोम सोम जायो ओमफ्राय आं होनदों मालायनि खुद लानासो हरदोंमोन खुदाथ' आंनो दा बहुत दिन जाबाय दा खुदखौ आं दाबो होनाखै 4 माह जाबाय 4 माहनि आं खुदखौ होनो हायाखै हौवायाबो इथिं बेमारि हौवानिबो नायनांगौ गथ' खानायनिथिंबो नायनांगौ आरो बिहावनिबो बहुत फैसा थांबाय आंहा इखौबो आं होनबाय नोंसोरो न'खौ होनो हायाबा आंनो रिटार्न होफिन इखौबो होनो हादिया इसोर फैसाखौ ओमफ्राय आं होनबाय आरो दाख्लैबो होनदोंमोन आंखौ मानो नोंसोरो न' होगोन होननानै आइडि नाम्बार फैदों लास्ट माबायाव होगोन होनदोंमोन सेकेन्ड लिस्टआव होगोन होनदोंमोन सेकेन्ड लिस्टआवथ' होआना रावबो एरखम होनदोंमोन आरो जाबो दा बिफं हामबाय थादों आब' नों इमान टेनसन खालामनाङा नोंनि फैसाखौ रिटार्न मोननो हानाय होनदोंमोन दहायबो फैदो जानो बिना गैया रिटार्न होगोन आब' बहुद देरि दोङो रिटार्न होनाया बेखौनोथ' होनदों आङो आंहाबोथ' गथ' खानाय दोङो हौवायाबो बेमारि हौवानिबो फैसा होनांगौ दाख्लैबो आं मालायनि खुद लाना हौवाखौ बेमार नायबाय इखौबो होनो हायाखै आं आरो बिबनांनिबो आं गथ' खासे बेमार जाना दोङो दा बिनिबो आं दा बेसे खहाय खालामनांगौ आं इसोरखौ दा थांलाय बिथिं थांलायनो ओमफ्राय आंहा दोङो दा खुदानो होनो हायाखै आं इथिंबो बेखौनोथ' आं बे रखम खालामबाय थानो हाया आंनो रिटार्न होफिन दे अमराखै होनबाय आं ओमफ्राय आंखौ माथोखौनो होआ दा मानो होआ इसोर फैसाखौ लाना होनांगौ ना होनांगौ इमान खस्थ' खालामनाय फैसा मालायनि खस्थ' खालामनाय इसोरबोथ' खस्थ' खालामनाय बे फैसाखौ इसोरबो होनांगौ ओमफ्राय आं होनबाय आरो आंहाबोथ' न'आव इमान असुबिदा नोंसोर न'खौबो थिखोना लाबोबाय थिखोना लाबोनाय लोगो लोगोनो मानो होनो हाया हो आंनो न'खौ बाजै टेनसन खालामनाङा सेकेन्ड लिस्टआव होगोन सेकेन्ड लिस्टआव होबाथ' दा बहुद देरि दंबावो दा सेकेन्ड लिस्टआबो ओमफ्राय आं आइडि माबा खालामनो अखाराखै खामबायबो आं हौवानिखौबो खामबाय दाख्लै माबाबो खामबाय इथिं आरो बायदिसिना खालामनो होनाखै खामबायबो दा हौवानिथिंबो खालामनो हालिया हिनजावनिथिंबो खालामनो हालिया आं गथ' खानायखौबो दा स्कुलबो गैया सुटि जालांबाय स्कुलाबो बेखौनो होनबाय थादों आं मालायनि इमान खस्थ' खालामनानै आं फरायबाय थानो हाया आं गैया नांलिया न'खौनो होनखाबाय आं दाख्लै रागा जोंनानै नांलिया आंनो न'खौनो आंनो रिटार्न हो फैसाखौ होनबाय इसोर होनो हालिया आं होनो हालिया फैसाखौल' मागोदो होफिनो नोंसोर सेकेन्ड लिस्टआव मोनखागोन आरो न'खौ मानो नांबावगौ नोंसोरनोलाय फैसाखौ होनबाय होमबा सोर दुखु मोना